Hi. Thầu. Thầu thầu. Hả? Mà vậy gì mình đâu, mới sao là nơi. Sao nữa như lắm? Cái đó clear sao này không ạ? Hai là bagas dulu. Video. Hai. Ini. Hai. Sukukan nama. Jumpa nama ni. Đen gì? Đi ăn gì này? Ăn gì này? Auto mini. Sini kau. Siapa kau? खुलुमबाय आदा मोन आबो मोन जोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा Hai खुलुमबाय इदि होनदोब्रा ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम होनना बुंदोब्रा हाय खुलुमबाय आदा मोन आबो मोन जोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम कमेन्ट हाय खुलुमबाय जोंनि चेनेलखौ आब' थमिनि चेनेलाव नुगोन मोसानायखौ नुगोन साबस्क्राइब खालाम जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जोंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा होनदोब्रा जोंनि भिडिअखौ आब' थमिनि चेनेलाव नुगोन ओमफ्राय लाइक शेयार हाय जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो खुलुमबाय आंनि मुङा थुनुजा बसुमतारी नोंनालाय खुलुमबाय आंनि मुङा अनसुमै नार्जारी खुलुमबाय आंनि मुङा प्रिया मुसाहारि खुलुमबाय आंनि नामा बिदांस्रि बसुमतारी खुलुमबाय आंनि नामा मनिसा नार्जारी खुलुमबाय आंनि नामा फलेना औवारी खुलुमबाय जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना हो खुलुमबाय जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो खुलुमबाय बाय नोंथांमोनानो नुखाबाय गथ'फोरा बेसेबां रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोननि सापर्ट मोननो थाखाय लाइक कमेन्ट शेयार खालाम होननानै माने बिसोरोथ' नोंथांमोननि सापर्ट मोननानैसो आरो खालामनो गोसो जाबाय थागोन ना स' नोंथांमोनाबो सापर्ट खालामदो अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय